Hello everyone, welcome back to my YouTube channel. I hope guys all are doing well. So लोगोफोर दिनै जोङो unknown place आव थांगोन. लोगोफ्राबो रावबो मिथिया आरोना जों बहा थांगोन. बिदि थांनायनि फिक्स लकेशनबो गैया, टारगेटबो गैया, ओरैनो गोसो जाब्रबलाबायना फैनायसो. स' दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादोल', अब्लानो मिथिगोन आरोना जों बहा थाङो, बहा सौहैयो. स' लेट्स गो. Con